Logofer, oma bedor rubaydों आङो जाखायोना ओंखायनो बाहाय बाहाय लाना फैयाखै आरो खेबसेयावनो फाललासे लाबोना दोनखाबाय हालदै संख्रि जानाया नायनाङा हे जाना नायनो दा रुबायखौ जानो हायो सेवबाय जाना एवयो एवथों नाय हाजो मार जादों मा नायलायबावनांगौ लांखादो एवखादो नोङो बोरै फिथायालाय बोरै लोमजादों हा लोमजादों माने माने मान गोबाव नै दोनो हानो बिदिनो संबाय Yon kita sauna hai. Are ni direct channel apna lokop na pai dong kolon ne. Mau mau be. La pai di kita ke. Modeman gaya don. Hah? Modem Oh, modem hot. Harus tiang deh. Modem nanya tiang. Jangan deh, emang kasih nanya. Logofer, oma bedorजों लाइजों संगोन. लाइ खानोसै आरो नै गोरलै गोरलैखौ खानो बरियानो एसेबांबो गैया लोगोफोर न'आव जानो आन्था दङ आरो नै सुनावनो बेदरखौ आं एवफ्रामखांबाय ओमफ्राय नै दा बेयाव होनोसै लाइ बिलाइखौ बिदि लाइ होनाय अमा बेदर संनायखौ जोंहा बाबाया मोनजायाखै आरोना एक्चुलि जोंबो मोनजायाखैमोन जों खेबसे इउटुबाव भिडिअ नायनानै मोननायावसो संनानै खेबसे जादोंमोन आरो ओमफ्राय गोथाव मोननानै बेबायदिनो जाबाय थायोमोन आरो लाइ मोनबा ओमफ्राय बाबाया मोनजायाखै ओंखायनो दिनै संना जाहोनि आरो माबायदि जायो नै बाराया मालाय गारि सुदो एकदम सान्दुं गोसा दोनना सुदो रानथाबजोब्बाय बे गैथारलाय सेस जों दा भेरगाव दोङो भेरगाव दरं भेरगाव एक्चुलि बेयाव इन्जिनियार कलेज गोदान खुलिदों जि भेरगाव खिनियाव बेयाव दोङो आरो जों दा ओमफ्राय मोनसे खामानिनि थाखाय फैदोंमोन खामानिया बिना एसे जोबथ'बाय जोबनानै जों दा इयाव दोङो मा बुङो बेखिनियाव मोखौनि नामा डक्टर दोङो बेखिनियाव जों दा बेयाव दंथ'यो आरो मोनसे खामानि दंबाय बे खामानिनि थाखाय बोरैया थांदो एसे थ' जों दा कुदलु थांदो गारियाव जना नेना दोङो आरो मैं क्यों हो जाऊंगा मैं बोर क्यों हो जाता यार थ' जोङो भेरगाव बे गामिथिंबो थांनानै फैबाय जोंहानि आलासि दंमोन ना भेरगाव ओइ दुलाराय आगैलाहा बिसानावबो थांनानै फैबाय ओमफ्राय फैयै एसे सिगांथिं फैबाय आरो भेरगाव सबखिनियाव सब नायजोब्बाय आरो दिनै भेरगाव इन्जिनियार कलेज गोदान खुलिदोंमोन ना बेखौबो नायबाय ओमफ्राय मा नायबोखो साहा बागान बेफोरखौबो नायबोजोब्बाय आरो बेफोर जायगायाव फैबाबो अहाया एकदम गासिबो पुरा ग्रीन नुजोबो मोजांनो
फैबाथाय एकदम फ्रेश मोजां नाङो आरो बेफोरथिं फैबा ओंखायनो बेफोरथिं फैबाथाय माने इथिं दावगालांनो बायो आरोना एसे मोजां जागा मोजां नाङो नैफोरथिं गारि गुरा एसे खम पलिउसन बारा गैया आरो माने हास्रि स्रि एसे मोजां नाङो आरोना एसे रिलेक्स माइन्ड रिलेक्सफोरनि थाखाय फैबा नैफोर जागाया बिराद मोजां आरो आंनो रिलेक्स नाङा नै बेफोरबो सोरानि न'बा मालायनि मखर डाक्टर खाथियाव सोरानि न' दोङो नै सिनायोबो खोन्थाहर दे हेल' तालायबाय नोंनिया भाजा जालाय भाजा खाराना आं जाया आं सानदो जायो बेदर जादो बेदर माबाया साबसिन नालाय आइ नै हाथाया गैला थाइसे मा लोगोफोर जोङो न' मोनफैनायाव आइया बेदर संनानै दोनदों जोंनो दाउ बेदर न'निनो थ' जों बेखौनो जागासिनो बाबायाबो आंबो बोरायाबो ओमफ्राय जोंना आइया बेदर जाया आरोना इ जाखाया माने जेबो बेदरखौ जाया जोंनोल' एवना दोनदों आरो ओमफ्राय ओंखाम जानो जाथ'वाखैमोन कुटलुआ जोंहा सिगां ओंखाम जाग्रोयोना बेखौ जाखांनायनि उनावसो जों जायो थ' जों जायै जायै एसे मोजां गाज्रि रायज्लायबाय सानसेया मा मा खालामखो बाबायाबो रङियाव थांदोंमोन नालाय बेबो सानसे मा खालामदो बेखौनो फैनानै खोन्थाबाय जोंबो खोनासंनो जोङो मिनिबाय ओमफ्राय जोंबो आरो भेरगाव मा खालामना फैखो बेखौनो रायज्लायबाय मोजां गाज्रि पारकात बिलाइ भटार आइडि बिलाइ आधार कार्ड बिलाइ उनाव नेक्स्ट आरो बेलेग नम्बर दं नामा आरो बिलाइ उनाव जाबाय जानानै थांनोसै आरो itu gusu itu baik gunung kamu इ माबाजों बोरमासो ओइ फायराव फुंनि जानो karena kalau tadi ini ya kena dengar ada pekat saya punya masih mana jauh kayak sampai saya ini masih di sana undang sudah berhari ini apa yang namanya lo thang aja di lo thang aja Kok bisa lagi narik apa ada Desto Halo video halo kok halo kan ini halo tuh ini cikal lo jadi itu kadang itu yang Mia ni ke dia naik berde, itu datang dia naik berde. datang le dinan nang iman kalulab deh datang le sedianan Datang ke berde lah. Rumah ke berde. ada kasih lab tuh musa asal bara babu apa ama Aklasnya emang So, logofer video guys, ano po sa thank you boy, cover.